Oh boy, lama. आर्टिफिशियेल बे दैबानाजों बबेजाय माने बुखारना लांजाखो गोदानै इजुम लिरनो गोसो जादोंब्ला मोनो मोना जागोन जाया जों बेखौ जेबो ब्रह्म धोरोम सिबियारिफोरा जिथु फैबाय थानाय जेनेरेल सेन्सासावहाय धोरोमखौ लानानै मा फोरमायखो जिथु बर' हारिनि गासै रायजो राजाखौहाय जिथु बाथौजों लिरनो खावलायनाय नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन ब्रह्म धोरोम सिबियारिनिफ्राय मा बिबुंथि लाखिखो बेराफारसेथिं गोबां दुखुनांथाव खौरां बर' सुबुं सानै नेपालनि जिथु दैबाना गिलु बालु दैबाना गिख्रंथाव बैयावहाय बर' सानै सुबुं गोमानानै दं दासिमहालागै मोननाय जायाखै लोगोसेनो सोरखारनिसिम खावलायनाय भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन गोबां दुखुनांथाव जोङो दिनै जोबोद दुखु आरो जोंनि थाखाय दुखुनि दिन होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो थांनाय 26 आगस्टआव जोंनि न'खरनि साथाम माने आंनिनो फंबाय जायो साथाम बिसोरो माने न'खरनि अबस्थाया मोजां नङैखाय बिदेशआव नेपाल हादोराव माने खामानि नागिरनानै थांदोंमोन आरो नेपाल हादोराव खामानि नागिरनानै थांनायाव बिसोर गोबां मोनसे बिपदजों मोगा मोगि जाहैनो गोनां जायो मानोना बेयाव त्रिशुलि दैमा होननाय मोनसे माइलुं होननाय जायगायाव बिसोरो खामानि मावबाय थादोंमोन आरो बे खामानि मावबाय थानाय समावनो बे त्रिशुलि रिभारा बे त्रिशुलि दैया हरखाबै देरनानै फैनायाव बिसोरो जोबोद माने खारला खारलि जादोंमोन आरो गोबां मानसिफोरानो बेबायदि खारला खारलि जानायाव गोबाङानो माने गोमादोंमोन आरो गोबाङानो बबेथिंबा खारनानै दिनैसिमबो माने खबर मोननाय जायाखै बेबायदिनो जोंनि साथाम फंबायफ्रा माखासेया सासेया माने हाजोआव खारखोनानै दिनैसिम माने एसे माने आघात जानानै थांनानै दङ जोंनो बेखिनि माने फनजों जोंनो जनायहरबाय जों खबरखौ मोनबाय नाथाय सानै फंबाय मन्त्रि बसुमतारी आरो रितुपुर्ण ब्रह्म बिसोर सानै फंबाया दिनैहाय थांनाय 26 आगस्टनिफ्रायनो दिनैसिमहालागै बिसोरनि जेबो खबर मोननाय जायाखै बे दैबानाजों माने आर्टिफिशियेल बे दैबानाजों बबेजाय माने बुखारना लांजाखो ना बबेबा मोनसे हाजोआव खारखोनानै दंहैयो ना बबेबा मोनसे साइडआव खारनानै दंहैयो बिनि दिनैसिम जेबो खबर मोनाखै बेनिखायनो न'खरा दिनै खोब दुखु जाहाथे जों बेखौनो खावलायो जोंनि न'खरनिफ्राय जाहाथे बे माने गोमानानै थानाय सानै जोंनि माने फंबाय बे सानै फंबायखौ जाहाथे आसाम सरकार बा भारत सरकारा जाहाथे थाबैनो माने नागिरनानै दिहुनो जों मिथिगौ आसाम सरकार आरो भारत सरकारा माने गोमानानै थानाय जे बेक्तिफोर गोमानानै थानाय सुबुंफोरखौ माने रैखा खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों जों बेखौ बरायो नाथाय जेसेबां हायो एसेबांनो जाहाथे थाबैनो बिसोरखौ रैखा खालामो आरो नागिरनानै मोजाङै न'सिम लाबोनानै होफैनो हायो जोङो खावलायगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै न'खरा बिसोर गैयाबा माने अबस्थाया माने सोलिनो हायै न'खरा माने बेबायदि मोनसे अबस्था गैयै बिसोर जुदि न'खराव थायाब्ला न'खरनि जानानै जुदि खामानि मावाब्ला बिसोरनि थांनानै थानायनि बेलायाव जोबोद खस्थ'जों माने भुगिनो नांगोन बेनिखायनो जोङो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि खुंथाय मानगोनां तुलिराम रंहां गेदेमा बिथांखौबो जोङो खावलायदों जाहाथे मानगोनां बिथाङाबो जाहाथे बेखिनियाव मदद खालामनानै बे सानै माने जोंनि गथ'फोर जे गोमानानै थानाय बेखौ जाहाथे मोजाङै मोजां जोंनो माने नागिरनानै बा लाबोनानै होफैयो आरो जे माने आघात जानानै जे जिबन बासिनाय सनेस्वर नार्जारिखौबो जाहाथे मोजाङै मोजां माने रेस्किउ खालामनानै न'सिम लाबोयो आरो बिनि आघातनि थाखाय बिनि खस्थ' मोननायनि थाखाय जाहाथे सरकारा दायित्व लानानै बेखौ ट्रिटमेन्ट खालामो बेखौबो जोङो खावलायदों मानो होननानै बुङोब्ला बे मोनसे न'खरनि जे गाज्रि अबस्था न'खरनि जे गाज्रि मोनसे थासारि बे थासारिखौ नोजोर होनानै बिसोरो बिदेशआव खामानि मावहैनो गोनां जादोंमोन बेनिखायनो जोङो भारत सरकार आरो असम सरकारखौ खावलायदों जाहाथे अति शीघ्रे बिसोरो माने बे माने गोमानानै थानाय सेंग्राफोरखौ दिहुननानै जोंनो न'सिम लाबोनानै होफैयो जोंनियाथ' जोंनि ब्रह्म धर्मखौ मिथिगौ ब्रह्म धर्मआ जाहैबाय बैदिक मुगानि मोनसे सत्य सनातन धर्म बे बैदिक मुगानियावनो जोनोम मोननाय जि समाव माने पृथिबियाव खुनु धर्मआनो गैयामोन बे बेद मुगानिफ्राय जन्म जानाय बे बैदिक सनातन धर्मआ दिनैनिल' नङा आरो बे जाहैबाय हिन्दु धोरोमनिनो दालाय गुदियानो जाहैबाय हिन्दु धोरोम जिसु ख्रिस्ट'आ जन्म जानानै 2026 सनल' जादों खिन्थु नैबे हिन्दु धर्मआ बैदिक सनातन धर्मआ 5000 बोसोरनि सिगाङावनो जोनोम मोननाय होमब्ला दिनैनि बे माबा धोरोमखौ बा गोदानै जिबिलाक धोरोम जेरै बाथौइजम खालामनो होनना बुंदों बे बाथौइजम खालामनो होननायाथ' गोदानथार खोथा खिन्थु 5000 बोसोर सिगाङाव थाखानाय बे बैदिक सनातन धर्मखौ दिनैहाय सोरबा बुंब्लानो जोङो माने बाथौइजम जानांगौ बे होननाय खोथाया माने खुनु धरनो जुक्ति संगत नङा आरोमा
बे बेलायाव पलिटिकेलनि नोजोर नुहुरो नामा बाबा? बेयावथ' पलिटिकेलनि जेबो नोजोर थानाङा। मानो होनना बुङोबा भारतनि संबिजिरा जोंखौ डेम'क्रेटिक राइट होदों जोंनो फान्डामेन्टेल राइट होदों। जोंहा जाय धोरोमखौ फुजा खालामनो लुबैदों, जों जाय धोरोमखौ जों आजावदों, जाय धोरोमनि सायाव जोंहा फोथायनाय दं, बेखौ फुजिनो जों सिबिनो थाखाय जोंनो अधिकार होखादों, जायखौ फान्डामेन्टेल राइट होनना बुंनाय जायो। दा फान्डामेन्टेल राइट थासान्दियाव जोंलाय मानो गिलाबायनो बा सोरबा बुंब्लानो जों दोरोदलाबायनाय नङा आरो मा। दा बेखायनो आं बुंदों जे दिनैनि बे बेलायाव जोङो सोरनिबा खोथा बुंनायाव जों मिसलेट जानायावबो गैया। आरो जोंनि जिथु धोरोम 120 बोसोर जिथु ब्रह्म धर्मनि जिथु गायसननाय, दिनै बे 120 बोसोरिया ब्रह्म धोरोमा दिनैहाय सोरबा गोदानै बुङोब्ला जों बेखौ मानिनायाव गैया। नाथाय सेन्सासाव लिरनो बाध्य खालामदों बेनि सायाव नङा, बे खुनु खालै जानो हाया। मानो होनना बुङोबा जोंनिया आलादा मोनसे केटेगरि दंखायो। जोंनिया मोनसे आलादा केटेगरि दंखायो। बे पृथिबियाव जेसेबांखिनि धर्म दं, जोंनि भारताव बेसेबां धर्म दं? 3652टा धर्म दं। 3652टा धर्मनि गेजेराव मोनब्रैल' धर्म दं जाय धर्मआ इजम सोदोबखौ लिरनो मोनो। बे इजम सोदोबखौ लिरनो मोननाय धर्मआनो जाहैबाय हिन्दुइजम, मोनसेया जाहैबाय जैनिज्म, जैन धर्म लानाय, मोनसेया जाहैबाय सिखिज्म, सिख धर्म लानाय, आरो मोनसेया जाहैबाय बुद्धिज्म। बे मोनब्रै धर्मआल' जोंनि भारताव बे इजम सोदोबखौ लिरनो मोनो। आरो मोननै धर्म दं बिदेशनि, जर'स्ट्रियान आरो जर्डानिज्म। बे 6टा धर्मआल' पृथिबियाव बे इजम सोदोबखौ लिरनो मोनो। दा सोरबाया जुदि गोदानै इजम लिरनो गोसो जादोंब्ला मोनो, मोना, जागोन जाया जों बेखौ जेबो बुंनो गोनां गैया। खिन्थु जों हिन्दुइजमाव गोलैयो, जोंनिया हिन्दुइजमानो। जोंनि माखासे जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा सेन्सासाव गोनो गोथोआव फैबाय थादों। दा बैसोरखौ मा खावलायनो सानगोन रायजो राजा? जोंथ' जोंनि लाइमोनफोरखौ जों बोसोन होगासिनो दं। बे लाइमोनफोरा जाहाथे गामियाव हाबफैनाय लोगो लोगो, इन'भारेटर हाबफैनाय लोगो लोगो बिसोरजों थाफानांगौ। आरो जोंनिया गासैबो माने हिन्दुइजमसो। बिथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला मोन्थिदोंआनो जानांगौ ब्रह्म धोरोम सिबियारिफोराहाय मा फोरमायलांखो आरो मा बुंलांखो। लोगोसेनो फैबाय थानाय जिथु जेनेरेल सेन्सासावहाय धोरोमखौ लानानै बिथांमोनाहाय हिन्दुइजमखौनो आगोलनिफ्रायनो लिरबोगासिनो आरो हिन्दुइजमखौनो लिरगोन होननानै बिथांमोना खावलायदों। आरो लोगोसे गोबां खोथाफोरखौ मख'नानै बिथांमोना फोरमायलांबाय आरो बुंलांबाय। लोगोसेनो नेपालनि जिथु मोनसे दुखुनांथाव खौरां, गिलु बालु दैबाना, गिख्रंथाव दैबाना, बैयावहाय जोंनि बर' हारिनि सानै सुबुं गोमानानै दङ होननानै जोङो खौरांनिफ्राय बा ससियेल मिडियानि गेजेरजों मोन्दों। गोबां दुखुनांथाव। नोंथांमोना ससे भिडिअखौबो होनानै होदों। लोगोसे दैबानानि ससे क्लिप्स, गोबां दुखुनांथाव। लोगोसे सोरखारनिसिम बिथांमोनाहाय खावलायदों, जायबा न'खरनि सोद्रोमा बा गामिनि सोद्रोमा